नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय थ' नोंथांमोनखौ एन्टारटेनमेन्ट खालामनो आं खनसेबाव नोंथांमोननि सेराव सफैलायबाय बे भिडिअखौ सिरियासलि लानो नाङा बे भिडिअखौ एन्टारटेनमेन्टनि थाखायसो बानायनाय जादों भिडिअखौ बिदिब्ला सुरु खालामसै ना मा बुङो लोगोफोर लेट्स गो Buset itu player gede amat. Diksinya. Bah, nani meni bari ni yang bunga lah buat saya noke. Bari ni yang bunga lah. Hei ni. Makan itu lah. Noke. Bari ni yang bunga lah. Nama saya yang bunga lah. Yang bunga lah dekat nak noke. अरे कहना क्या चाहते हो? Bari ni yang bunga lah. Nani meni dia kau nana luar macam pergi. Pasti jangan boleh. Nani meni. नोंथांमोना नानि मोननि बारिनि एम्बु बंलाखौथ' नुखांबाय दानिया सेंग्रायानो जा सिख्लायानो जा दानि जुगनि मोसानाया सोलायजोब्बाय नोंथांमोना नङाबा नायदो खालि खुन्थिया दोननायल' मोसानायानो फायगारनि नङाबा नोंथांमोना नायदो नै नोंथांमोनाथ' नुखाबाय जानो हागौ खुन्थिया दोननाय डेन्सआ माबायदि नङा होमबा थ' नोंथांमोनाबो हाजो आरो अख्रांजों समान जानायखौ नोंथांमोनाबो नागिरो नामा नागिरोबा नैबे भिडिअखौ नायदो हाजों अख्रांजों माब्लाबा गोरोबनो हाया जोहोलाव बिमाखौ नुफेरा नोंलाय हाजों अख्रांजों गोरोबनाय हा जोंबायदि थाइसे थाखा गैजायै निखावरिया आंलाय मा गोजोननाय होनो फैसाजों गोजोननाय ना थांदो नोंबो गुवाहाटियाव You serious? हाजों अख्रांजों बारा रुजुनो हालाय नै आदा बायदि आदाया होखारनाय बायदि होखार जागोन बे थ' भिडिअआ दिनैना एसेनोसै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक एन्ड शेयार खालामना होदो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर बिदिनो गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननि सेराव फैबाय थानो नाजागोन दिनै भिडिअआ एसेनोसै लोगोफोर बाय बाय